हेलौ एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय थाबाय एन्ड गुड मर्निं गासैखौबो लोगोफोर माने दैजिमायाव वाटारफलाव थांनानै फैनानै जों माने न'आव थांनाय जायासै माने लोगोनि न'आवनो हर थाबाय जोङो गासिबो डिएनआबो थाबाय हिमांशु ब्लगाबो थादों हिमांशुआ ब्लग खालामबाय दङ ओमफ्राय आरो डिएनआव फट' लाबाय दङ माने थांनानै माने ओरैबायदि खस्थ' मोनबाय नालाय खस्थ' माने एकदम आथिं आखाइ गासिबो मोदोम साजोबदों आरो ओमफ्राय बेयावनो हर थाबाय आरो बेयावनो मोनायावनो जों जमा हर थाबाय बेनिफ्राय दा नै लोगोनि बे जाहैबाय माने लोगोनि हा माने थारुन गायदों आरो माने बेखिनिया बिराद गुवार जायगा माने इसानि बारिखिजा बेखिजा जों माने दसे बेरायदों आरो थारमाने दिना थांसिनो दा इसोर सानैबो थ' लोगोफोर माने दैजिमायाव दैजिमायाव थांनोबा मा खालामनांगौ दिना बुंना होखाबाय नोंथांमोना दिननि भिडिअ'आव नुगोन थ' नोंथांमोना आरो आंनि भिडिअ'आवबो आं बुंनांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा जोङो आरो हादानखै बेरायना फैबाय दसे हाजोखै ओमफ्राय दा जोङो दा थांफिनसै आरो न'आव ना बेयावनो ओंखाम जाबाय लोंबाय दा थांसै जोङो दिना एकदम मोदोमफोरा साजोबगोन आथिं आखाइ गासिबो जानजिया खेंएट खेंएट जाबाय दङ जायखिजाया गाहाम नांबाय नोंसोरो टाइम स्पेन्ड खालामनानै जोबोर गाहाम नांदों दिनै आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावसिगोन आरो ना मोनगोन नोङो लोगो मोनगोन आरो माने जों माने मोनसे माबायो जोङोथ' वाटारफलाव थांना मेंनाया खिन्थु मोनसे प्राउड मोनो रावबो बिदि थांनानै भिडिअ लायाखैमोन जों लाग्रोबाय ओंखायनो प्राउड मोनो आरो नोंथांमोनाथ' गाहाम नांखादों भिडिअखौ नुनानै आरो शेयार खालामना होबाव दे शेयार खालामना होबाय था ओइ हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बोरै मोनखो नों दा जोंथ' मैया वाटारफलाव थांना फैबाय मोदोमफोरा खिन्थु बारा इदि सायाखै खिन्थु हान्थुफ्रा एसे रुबायनाय मोन्दों आरो खिन्थु फार्स्टआव जों ट्रेकिं खालामनायाव बिराद मेंदोंमोन जोंना धैर्यआनो गैलामोन थारमाने थांजासिम उनाव लोगो बै सानै जोंनि ब्रस इनि लकेला बारा गोजान गैला दा थरो मोनथारसिगोन जोंहा होनदों माथो दाबो मोना मोनथारसिगोन माने बिराद जस होबाय थाखायो बिराद जस होबाय थादों आरो बि सानैया बिराद जोंखौ बिराद माबा खालामखादों आरो बुहुत माबा हेल्प खालामदों जोंखौ बे सानैया एकदम थेंक इउआबो खमसो जाबावगोन बिथांमोनखौ बुंनोनो रावानो गैया राव गैला नोंथांमोनाबो जुदि फैयोबा पुरा फुल रेडि खालामनानै फैखा थारमाने आरो सानैजों बारा फैनाङा पुरा एसे 10 जनसे 7 जनसो ग्रुप लानानै फै आरो जानाय लोंनायखौ गासिखौबो लाखाजोब नोंथांमोना ओंखाम जाना फैखादे ओंखाम जानानै फैखा होमबासो हागोन आरो बिनि लकेल लोगोफोरखौ ला होमबा हागोन खिन्थु जोंसो अनलि गोजाननि मानसियाल' फैबा नागिरना मोनाबो जानो हानाय माने एसे बुहुत गोजौआव थांनांगौ थारमाने बेखायनो दा बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जों बर'जों सापर्ट खालामलायनांगौ नङा होमबा ब्र'नि चेनेलखौबो नाय बिराद मटर आंनि चेनेलाबो बिथांनाव लिंक होना होगोन नोंथांमोना चेक खालाम जाय सिमां अफिसियेलाव दङ आरो आंनि चेनेलनि लोगोफ्राबो सोरबा बिथांखौबो एसे सापर्ट खालामलाय बर'जों बर' सापर्ट खालामलायबासो लाइफआव साक्सेस जानो हायोना थ' थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय आरो ओरै खाथि लानानै खोनाया बायदि मोननाय एकदम गाखोबो खाथि लानानै होनो नागा जादों र' होना होब्रा होनो हागोन ना दे आखाव सुनाय गैयामोन ना सुनि बाबामोन नांसुबाय दे जागोन दे सुनियो आं गय जाया जोंसो जायो थगायसुला होनदोंना थगायसुलायो Wah, tinggal na bosku, olimpiade itu. Ini lancar ke bari nugani ho. भाइ थेंक इउ स' माच दे इमान हेल्प खालामनायनि थाखाय लान्सार ब्र' लोगो मोनगोन गासिखौबो नेक्स्ट आरो थाबैनो अके गाइस दा बिथांमोननि न'निफ्राय ओंखारबाय जोङो दा न'थिं थांसै आरो जों सिदा दि अबेथिं लामाया नंगौ दे मैया फैनायजों थांसै जों ओरैजाय ना थ' दे बाय बाय दे बाय बाय
नामाय जौ गोथौ बारहावाया बहुत फ्रेश मानो होनबा इसिनि साइडथिं गारि गुरा खारनाया बहुत खम गारि जालाङो बिथिं माने गारि खारनायखौ नुवाखै आं ट्रेक्टर गंसेबो खारनाय नुवाखै बाइक गंफा गंनैल' खारो ओरैबायदि माबायाव थारमाने ओंखायनो बारहावाफ्रा बहुत मोजां जायो आरो फ्रेश जायो आरो जों दा थांबाय थानोसै सिदा सिदि अके गाइस आं दा न'आव सफैबाय ओमफ्राय आङो दा ओरै जोंनि हादानखै बेरायनो फैदों आङो गामि खाथि बार जानो फैदों दसे माने बिराद गरम ना बोथोरा दिनै मोनाबो न'आव थांबाय मोनसेयावबो न'आव थांबाय आंबो न'आव फैबाय दा बिराद मोदोमफ्रानो दाबो सागायाखै आंना एकदम दिनाथ' अबस्था गैया मोदोम सानाया थ'